खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। वेलकाम। दिनै 1 सेप्तेम्बर 2020 मंगलबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय भारत हादरनि बारग' हादोरगिरि भारत रत्न बान्था मोनगिरि बिथां प्रणब मुखार्जीआ मैयाहाय कमायाव थानाय समावनो थैनांगौ जाबाय। बिथांनि बैसोआ 84 बोसोर जाखाबायमोन। आसा खालामो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों होननानै। बिथाङा जोंनि बे हादरनि गोबां गोरों सासे सुबुंमोन। बिथांनि थैनायाव नरेन्द्र मदि, ममता बेनार्जी बिथांमोना गोबां दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीरनि बारामुल्ला जिल्लायाव टेररिस्टफोरनि ग्रेनेड बमा गारनायाव मैयाहाय 6 जन फौजिफोरा गोब्राब जखम मोनदों। बे जाथाया माने फौजिफोरा गारिजों थांबाय दंमोन। गारिजों थांबाय थानाय समावनो माखासे टेररिस्टफोरा बिसोरनि गारियाव बमाखौ खुबैहरो। बमाया खुबैहरनाय समावनो बेरो। बेरनाय समाव फौजिफोरा गावसोरनि जिउखौ बासायो आरो बे जाथायाव रावबो थैयासै आरो बे जाथायनि दायनिगिरिफोरखौबो फौजिफोरा हमनो हायासै। गुबुन फारसेथिं जोंनि बे आसामाव आनलक 4आव जुदि मानसिफोरा ससियेल डिस्टेन्सखौ आरो मास्क गानाब्ला आयेननि बायदि गोख्रों साजा होगोन होननानै पुलिस बिफाना मैयाहाय फोसावनानै होदों। दा बेनिखायनो जोंनि बर' फिसाफोर नोंथांमोना मास्क गान आरो ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालाम, नङाब्ला जोबथेसालियाव सोजानोबो हागौ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे बुहुमनि माखासे इन्टारनेट नायग्राफोरा जोंनि बे भारत हादरनि माखासे डाटाफोरखौ जेरै इमेल आइडि, फट', वाट्सएप नाम्बार बायदिसिना डाटाफोरखौ खावनानै बा लांनानै फेसबुकआव अनलाइन सेल खालामगासिनो दं होननानै फोसावनाय जादों। आरो बै एप्सनि मुङानो जाहैबाय ट्रुकलार। माने ट्रुकलार एपजों माखासे सुबुंफोरनि डाटा, इमेल आइडि बायदिसिनाखौ मोनजोबो ना। दा बेखायनो बे ट्रुकलार एपआ डाटाफोरखौ जोंनि बे हादोरनि डाटाफोरखौ गुबुन गुबुन हादोरफ्राव फानगासिनो दं होननानै फोसावनाय जादों। दा बेनिखायनो आङो बे ट्रुकलार एपखौ बाहायला। बे एपखौ आङो 2018निफ्रायनो बाहायाखै, 2018निफ्रायनो। मानोना बे ट्रुकलार एपजों गोबां बेबायदिनो फैसा थगायजाखांबाय। लोगोसे चाइना हादरा लाइन अफ एक्सुवेल कन्ट्रलनिफ्राय जोंनि हादोरनि ट्रुप्सफोरखौ बा फौजिफोरखौ बोखारनांगौ होननानै डिमान्ड खालामदों एबा दाबि खालामदों। दा मा जायो नायनोसै, जोंनि बे हादोरा फावसायनायाव गैया। गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलनि दिन हाजिरा बा खामला मावनानै जाग्रा माखासे लेबारफ्रा बा लेबार मावनानै गावनि न'खरखौ फिसिग्रा मानसिफोरा वेस्ट बेंगल बर्डारखौ बारनानै बांलादेशनिफ्राय दंफां, मोसौ बायदिसिना खावनानै लाबोगासिनो दं होननानै BSF हान्जाया फोसावनानै होदों। माने BSF हान्जाफोरा बर्डाराव थायोना, बिथांमोना नुबाय थायो। बेनि थाखायनो बिथांमोना मैयाहाय फोसावनानै होदों आरो बेनि सायाव बिथांमोना गोख्रों एक्सन लागोन होननानै फोरमायदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बर' लिडारफोरनि सायख'जानाय राजाखौ UPPL हान्जाया केरेक्टारनि थाखाय बा गावनि आखलनि थाखाय UPPL हान्जानिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै एसे खौरां मोननाय जादों। औ नंगौ लोगोफोर, बिथांनि केरेक्टारा बांद्राय मोजां नंखायामोन। बिथांनि फट', हिन्जावफोरजों फट' थानाय, जौ लोंनायनि फट', सिगारेट सोबनायनि फट' भाइराल जागासिनो दंमोन। दा बेफोरनि थाखायबो जानो हागौ, बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। नाथाय गावनि केरेक्टारनि थाखाय सासपेन्ड खालामजादों होननानै खौरां मोननाय जादों। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीरनि रामबान जिल्लानि स्नेप दैमायाव मैयाहाय गंसे बासआ अभारटेक खालामनायावनो दैमायाव गोलैलाङो आरो बै बासनि 9 पेसेन्जारफोरा बा बास गाखोग्राफ्रा गोमानानै दं होननानै पुलिसफोरा फोरमायदों। दा बिसोरखौ रैखा खालामनो थाखाय बा बिसोरनि डेड बडिखौ बोखांनो थाखाय NDRF टीमखौ हरनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय IPLनिफ्राय 2020 मायथाइनि जानो गोनां IPL गेमनिफ्राय सुरेश रायनाया ओंखारलांनाय जाथायखौ लानानै IPL नायग्राफ्रा बा IPL नायनो मोजां मोनग्राफ्रा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय मणिपुरनिफ्राय। मणिपुरि सिनेमानि अनलाइन सेलिब्रेसन खालामनाय हाबाफारिखौ 31 आगष्टनिफ्राय जागायबाय। बे अनलाइन सिनेमा सेलिब्रेसन खालामनाय हाबाफारिया फिल्म ससाइटि अफ मणिपुरजों खुंफुंजादों होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंथांमोना साबस्क्राइबखौनो खालामथारा। 50% मानसिफ्रा साबस्क्राइब खालामाखै। इउटुबआ आंनो मेल हरदों, नोंथांमोना ओरैनो भिडिअ नायगासिनो दङ। खायसे मानसिफ्रा, बांसिनानो नङा देसुन, 50%आ साबस्क्राइब खालामनानै लादों आरो 50%आ ओरैनो नायगासिनो दङ। बिसोरो साबस्क्राइब खालामाखै। अन्नानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बर'जों बर', आंबो बर'सो,
नोंथांमोना आंखौ हारसा बायदि नुदों जानो हागौ नाथाय आङो पियर बर' नोंथांमोना खोनायो जानो हागौ आंनि लेंगुवेजखौ आं माब्लाबो स' बाट बाहायफेरा दा बेनिखायनो नोंथांमोना रियेल जायबा बर' रायलायो बिथांमोनखौ सापर्ट खालाम जेरै आं गोबां बर'फोर दङ बिसोरखौ सापर्ट खालाम जै बर' हारिनि